रायजो राजा नोंथांमोन मुनमुन ब्रह्मआ हाग्रामा महिलारि सारखौ बिगुमै मोनफ्लांनायखायसो मोनफ्लाङामोनबा बियो नाना बाना पेन्ट फिसा गानग्रासोमोन, हाफ पेन्ट गानग्रासोमोन आरो बिथाङा बर' जाथियाव थानाय नंलामोन। दिनै बै हाफ पेन्ट गानग्रा पेन्ट फिसा गानग्राया जोंनि बर' जाथिखौ मा सिनायथि होनो नागिरदों? बियो आं बुंनाय नङा रायजो राजा नोंथांमोन। बियो जाहैबाय बिजित बसुमतारी। बिथांनि बिबुंथि, बिथाङा दा BPF दोलोआवनो दं आरो BPF पार्टियावनो दं, नङा होनब्ला रायजो राजा नोंथांमोन? सोरबाया नुबाय, सोरबाया नुवाखै जानांगौ। दिनै आंनि भिडिअनि गेजेरजों नायदो। आरो BTCआ जों बानायनायसो। BTCआ जों बानायनायसो रायजो राजा नोंथांमोन। बियो आं बुंनाय बाथ्रा नङा रायजो राजा नोंथांमोन, आं बुंनाय बाथ्रा नङा। बियो जाहैबाय मुनमुन ब्रह्म बायद'नि बिबुंथि। बिथाङा गावनि इग'जों, गावनि रागा जोंनायजों BTCआ जों बानायनायसो होननानै थु होननानै जुमोदै मुजुदों। नोंथांमोनहा नुना नुवाखै रायजो राजा नोंथांमोन? भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो देखायलांगोन। मुन ब्रह्मआ जोंनि मानगोनां हाग्रामा सारखौ बिगुमै मोनफ्लाङामोनब्ला बे बर' जाथियाव थानाय नंलामोन होननानै आं सानो। बिथाङा नाना माना पेन्ट फिसा गानग्रामोन होनना आं मिथिगौ। बे हाफ पेन्ट गाननानै बेरायग्रामोन बियो मुनमुन ब्रह्मआ। दा नै बेबायदि हाफ पेन्ट गाननानै बेरायग्रा मानसिया दिनै बर' हारिनि जारिमिनखौ मा बुंनो लुबैदों बे? BTCआ जों बानायनाय दिनै गोबाव सम आन्दलन खालामनानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा BTCखौ लाबोबाय। दिनै बेसेबांबा जोंनि बर' रायजो राजाफ्रा आन्दलन खालामबोनानै BTCखौ मोनबाय। बै BTCआवहाय दिनै गुबुन जाथिफ्रासो गोथाव जागासिनो दं। दिनै गुबुन जाथिफ्रासो MLA EM जानानै दिनै जोंनि बै बर' रायजो राजा आन्दलन खालामनायनि फिथाइखौ बिथांमोनासो जागासिनो दं रायजो राजा नोंथांमोन। बेनो जाहैबाय BPF दोलोनि दैदेननाय, बेयो जाहैबाय BPF सरकार BTC खुंथाय रायजो राजा नोंथांमोन। दिनै जों मा नुनो मोनदों? लासै लासैनो जोंनि BTC एबा BTRआव गुबुन जाथिफ्रा, गुबुन हारिफ्रा जोंनि BTCखौ दखल खालामनो एबा खुंथाय गोहो लाबोनो नाजासिगोन, बियो रोखा जाबाय। दिनै जों नुनो मोनदों जोंनि बेसेबांबा बर' रायजो राजाफ्रा बै समनिफ्राय आन्दलन खालामनानै मोननाय बै BTCआवहाय, नैबे BTC खुंथाय BPF दोलोनि दैदेननायावहाय गुबुन जाथिफ्रा दिनै जोंनि बर' रायजो राजा मुंख्लं जानांनाय बैफोरनि थै बाउसोमनानै मोननाय बै BTCखौ दिनै बिथांमोनहाबो खुंनो खाबु मोनबाय। BPF दैदेननायाव BPF सरकाराव बिथांमोनहा दिनै BTCखौ सालायनो आखायाव लाबाय। दिनै गुबुन जाथिफ्रा जोंनि बर' रायजो राजाफोरखौ गादबनो खायदा लादों, सोलो बाहायदों। दिनै बिथांमोनहा गोथाव जागासिनो दं। सोरबाया MLA, सोरबाया EM, नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन? मोजां बाथ्रा बुङोब्ला बयबो एसे दाय जायो। बेखायनो आंनि भिडिअ'आ बेखिनियावनो दोनथ'बाय रायजो राजा नोंथांमोन। थेंक इउ।